आङो जोबोरैनो मोनसे गोजोननायखौ फोरमायदों जे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन बिनि 3थि बोसोरारि जि जथुम्मा बियो दिनै बेंटल कलेजाव बेखौ खुंफुंनाय जादों। मानोना गोजोननायनि गुबै ओंथिया बेनो जे जोंनि हारिखौ दिनै दानांगौबा दाफुंनांगौबा जोंनो आन्दालन खालामबोदों, सोमावसारबोदों, राजा लामायाव ओंखारबोदों, रेल लामा मटर लामा जथेदों, बहाबा जोङो गेदेर गेदारिं खालामदों। बेजों हारिया मोनसे लेभेलसिम निस्सय दावखोबोबाय। जों मोनसे जांख्ला जों हयथ' मोनफैबाय। नाथाय जोंहा हारियाव दिनैनि थारिखआव जिथु मेलेमनि दावहा जायो, बे मेलेमनि दावहायाव जोङो उनफिननानै दङ आरो बे जाहैबाय जोंहा खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो दावहा नांनांगौ। जोंनि हारिनि जोंनि हारिमु, जोंनि राव हारिमु, दोरों, रांखान्थि, समाजखान्थि, राजखान्थि बिथिं बे दिनै माबायदि जौगानानै दं बेफोरखौ दिनै जोंनि बुहुम बिखायाव बोरलानानै होनांगौ जायोब्ला थार ओंथियाव दिनै जोंनि बे खौरां बिजोङा जोबोद गोनांथार जादों। दा जोंहा दिनैनि थारिखआवबो इलेक्ट्रनिक्स मेडिया बेखौ जोङो दिनैबो बानायनो हायाखै। टिभि चेनेल जोंहा दिनैबो जोंनि आखाइयाव जोंनि सामलायनायाव बे दिनैसिमबो गैया। प्रिन्ट मिडियानि बाथ्रा बुङोबा गांसे गांनै ओंखारदों, बियो मजबुत अबस्थायाव नङा। दा बेजों होमब्ला जोंनाव बोरैहाय कलामनिस्ट ओंखारगोन, बोरै मोनसे क्रिटिक्स मानसिफोर ओंखारगोन, बा जोंनि समाजाव राग'नाय, रांखान्थियाव राग'नाय, गुबुन गुबुन बिथिङाव गियानि मानसिफोरनि जि बाथ्रा बिथांमोना फैनानै बाथ्रा बुंनायनि जिखिनि स्कप, बे स्कपा दिनै गैया जादों। दिनैहाय नुबाय बे टिभि चेनेलनि गेजेरजों, इलेक्ट्रनिक्स मेडियानि गेजेरजों जों नुदों मोनसे हारिमुनि गाग्लोबनाय बे दिनै जाबाय थादों। जेरैहाय सासे उन्दै जोंनि बर' गथ'फोरखौ दिनैनि थारिखआव नायबा नुगोन बे बर' रावखौ मोजां रोङा, खिन्थु हिन्दी रावखौ बिराद एक्सपार्ट। दा बेजों जोंहा मा जालांनो नागिरदों जे हारियाव मोनसे जेनेरेसन गेप फैनायनि मोनसे गिथावथाव मोनसे थासारि फैदों। दा होमब्ला बे लेभेलाव जोंहा खामानि मावग्रा गैया। मानोना जों दिनैबो जोंनि रावाव बै गथ'फोरनि थाखाय खराग होनो हानाय बेबायदि जिनिसफोर, बेबायदि फिक्सनफोर, बेबायदि माखासे जायखौ कार्टुन होननानै बुंदों बेखौ जों दिनैबो बानायनो हायाखै। हिन्दी बे दिनै बिराद एडभान्समेन्टआव फैबाय, बे दिनै सारा इण्डियाआव बे साग्लोबबाय। दा बेनि साग्लोबनायखौ जुदि जों गैया खालामनांगौ जायोबा बै लेभेलाव जोंहा मानसि ओंखारनांगौ। आरो ओंखारनांगौबा दिनै लाइमोनफ्रा आवगायबोनांगोन, गोरों गोराफ्रा आवगायबोनांगोन। बेखायनो दिनै डिजिटेल खौरां बिजोंनि गेजेरजों खना खनला जानाय जाथायफोर, मोजां मोजां खामानिफोर, बेखौ दिनै रायजोनो बोर लानानै होनांगौ, खोन्थानांगौ, बे मेसेजखौ हैनांगौ। नोंथांमोननि नैबे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि गेजेरजों साफ्रोमबो खौरांगिरिया खना खनला थांनानै जि मेसेजखौ होफैबाय, बेजों दिनै रायजो राजाफ्रा, बर' समाजा निस्सय सांग्रां जाबाय। आरो बेजों जोङो बायजो मुलुगनि माखासे जिनिसफोरखौ दिनै मबाइलनि गेजेरजों एक्सप'जार जों मोननो हाबाय। दा बेनिखायनो आङो जोबोद गोजोननाय मोनदों दिनै बे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि बे जथुमाव फैनानै। आरो बेखौ लांबाय थानांगौ जोङो मेलेमनि दावहा निस्सय जानांगौ। जोंनाव कलामनिस्ट फैनांगोन, जोंनाव मोजां मोजां जार्नेलिस्ट फैनांगोन। दा आं बेयाव खावलायदेरबाय जास्ट इथिक्सखौ जाहाथे एसे जोङो सोलोंनानै लायो, मेडियानि एथिक्स नङा होमबा, जार्नालिस्टनि जिखिनि एथिक्स बा नैतिकता, निथि, बे निथिखौ जोंहा लानांगौ। बेनिखायनो अरियेन्टेसन निस्सय नांगोन। आरो बे अरियेन्टेसन मोनोबा जोंनि राफोद लाइमोनफोर, दा जायफोर डिजिटेल बे जार्नालिस्ट एस'सियेसनाव दङ, आरोबाव साबसिनाव खामानि मावनो हागोन, जायजों जोंनि हारिया निस्सय जौगालांनायनि जांख्लाजों आवगायलांगोन। सार, माखासे लाइमोनफ्रा आं खावलायदों जोंनि लाइमोनफोरनि मोनसे बियो आन्दलन जानांगौ। डिजिटेल जुगा जोंनो गोबां जिनिसखौ होफैबाय, गोबांखौ फोरोंबाय। बे डिजिटेलखौ जोङो गाज्रि मिनिङाव बाहायनो नाङा, मोजां मिनिङाव लाबोनांगौ। आरो बिनि गेजेरजों जों बुहुमखौनो नुजोबनो हायो। दा बुहुमावनो जों मोजांखौ जों फोसावहरनो हायो। बेनिखायनो जोंहा फिसा हारि, बिराद जेब्लाबो साफकेटेड मोनसे अबस्थायाव थानाय हारि, बे हारियाव आरोबाव गावजों गाव नांलाय खमलाय खालामलायनानै ससियेल मिडियाखौ जोङो सोरनिबा गाज्रिखौल' फोसावनो
सोरनिबा आखु गाज्रि, सोरनिबा माबा समाजाव सोलि बाथ्रा बा जाथायफोरखौल' फोसावनो आरो बेखौ खुनु इदिट खालामाजासे, खुनु मोनसे फोसाबनाय गैयाजासे एकदम लांथिया रावै जुदि बाथ्राफोरखौ बुङोब्ला हारिया बोरैहाय नोङो सोद्रोम जागोन? सोद्रोम हारिफोर जुदि बुहुमाव दङबा बे बर' हारियानो। बे बर' हारिया बे सोद्रोमथि नङै, सभ्यता गैयै माखासे आखुखौ नों दिन्थियोबा हारिखौ मुगैगोन, हारिखौ मिनिगोन। बेनिखायनो लाइमोनफोर, कलेजाव फरायनाय, इउनिभारसिटियाव फरायनाय गोरों गोरा लाइमोनफोरनि निस्सय बे बिथिङाव बुजिनांगौनि निस्सय दोरखार दङ होननानै आं सानो।